बाक्सानि फालसिगुरियाव खुंगा 17थि श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिनो आखायाव लादों 7 साननि हाबाफारिजों। देग्लाय 7 साननि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंनाय जागोन। 13था गामि समाजा जयै लोगो लालायनानै बे गणेश फुजा फोरबोखौ बोसोरफ्रोमबो फालसिगुरिनि गणेश मन्दिराव फालिबाय थायो। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय फालसिगुरिनि श्री श्री गणेश फुजा थिलियाव 13 फेब्रुवारिनिफ्राय जागायना 19 फेब्रुवारिसिम सान 7 मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 17थि श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिथायखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। बे गणेश फुजा फोरबो फालिथायाव समायना रमायना खालामनो थाखाय गोबां बे हाबाफारियाव बर'नि जाखांफुनाय महरगिरिफोरबो हांख्रायनानै लाबोनाय जागोन होननानै फोरमायदों बानजाय आफादा। दिनै तारमाने श्री श्री गणेश फुजा जा फालसिगुरि जों 13था गामिजों जोङो बे गणेश फुजाखौ फालिनाय जायो। बे फालिनायाव जोङो 7 दिननि हाबाफारिजों नैबे एबारनि फोरबोखौ फालिनाय जागोन। थांनाय बोसोरावबो जोङो बिदिनो 7 सानखौनो फालिदों, थेवबो नैबे एबारनि जिथुनिखि 7 सान एबारबो दा बेहाय बांसिन ग्रोम ग्रोम जागोन आरो जों सावरायनाया जोंनि जिखिनि माने थांखि लादों बिराद मोजाङै थांखि लादों जों आरो गोबां माने माबा दं आरो मा होनदोलायो आर्टिस्टफोर दं, ओंखायनो थांनायनिसै जोंनि एबारनिया बांसिन मोजां जागोन होनना जों आखा खालायो। गिबि सानखालि जोंना ओरै जाहैबाय, जोंना 13था गामिनि जोंहा 7 बाजियाव फ्लेट बिर होनाय जागोन 13था गामिनि आफादगिरि नेहाथारिया, आरो लोगोसेनो मन्दिर बेखेवगोन, आरो लोगोसेनो जोंहा मा दं फरेस्ट एरियानिफ्राय मैदेर जोंहा 12था बा 15थानि गेजेराव लाबोनाय जागोन आरो जा 13 थारिख खालि फार्स्ट दिना बेहाय जोंहा हारसा सिंगार दङ, बर'खा रानि, आरो लोगोसेनो जोंहा आरो गुबुन गुबुन आरो दंबावो आरो बेहाय बिनि बाहागो लानाया 13 थारिख खालि जि फार्स्ट हेदिनखालि जोंनिनो थारमाने 21 नं माने हमस्टिनि सालबारि हमस्टिनि टिएलसिसि चेयारमेन बिनद मसाहारि बिथाङा बाहागो लाफैगोन। जोबथा सानखालि जोंहा 41 नं भबानिपुर बिधान सभानि पनित थारुकदार बिथाङा थारमाने बाहागो लाफैगोन आरो फुजानि आफादनि जानानै जों गासै रायजोखौनो थारमाने मेसेज होयो जे जोंनि बे फुजा फोरबोखौ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंखौ थुलुंगा होफैयो, जों आफादनि जानानै बेखौनो खावलायनाय जायो।